ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ बे सेकादानि खोला सेकादानिनि बे गेलेग्रा गेवलां फोथाराव खुंदों। बेयाव बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों। जोङो नायदों गुबुन गुबुन दख'रा आफादफोराव जोंनि जिल्लानि सिङाव प्राय हिन्जावसाफोरनि जे टीम हिन्जावसाफोरनि टीमखौ दिहुननायाव जोबोद माने जेंना नुजाथिदों। गेलेगिरिफोरनि बाहागो लानाया खम जादों। दा फर्थ इउनियन आनसलिक एबसुआ आइजोफोरनि मोनसे जे खेला बेयाव दिहुननो हादों, बेयो जोबोद बाख्नायथाव। आरो आं बेखायनो जोंनि जिल्लानि दख'राफोरखौ जायफोर दायो खेलाखौ खुंनो थाखाय लाहार फाहार जादों, बिथांमोनहा हौवासाफोरजों लोगोसे हिन्जावसाफोरनि जे टीम दिहुननानै गेलेनायखौ जाहाथे खालामो, आङो बेखौ खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि, बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बेनि आन्दोआव बेनो जे जोंनि लाइमोनफ्रा उन्दै समनिफ्रायनो गेलेनाय बिथिङाव नैबे आन्डार 30नि बेलायाव उन्दै समनिफ्रायनो जे जोलुर गेलेनायनि जे रोंगौथि बा जोलुर गेलेनायनि जे सर' बेखौ खालामनानै लानो हायो। आरो जोंनि बर' गथ'फोरनि गेजेराव बा जोंनि बर' सुबुंफोरनियाव जे फुटबल गेलेनायनि जे पटेनसियेलिटि बेयो दंखायो हिसाबै उन्दै समनिफ्रायनो जुदि जोङो मोजाङै गाइड खालामलांनो हायोबा, मोजां मोनसे प्लेटफर्म जोङो खालामलांनो हायोबा, थारैनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो गोजौ फारसे बा सासे प्रफेसनेल गेलेगिरि 100% नङाबाबो माखासे गथ'फोरखौ जोङो मोजां गेलेगिरि हिसाबै गायसननायनि जे थांखि, बे थांखिजों बे आन्डार 13 फुटबल बेखौ खालामबोबाय थानाय जादों। आरो जोंनि लाइमोनफ्रा उन्दै बैसोआव जे निसा मुवाफोरजों एसे माने लोब्बा जानानै थानाय, बे जोंनि ओनसोलाव जायो। दा बे निसा मुवानिफ्राय एसे जानगाराव दोननायनि मोनसे थांखिजोंबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो दिनै जे ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे 13 बोसोर सिंनि जे फुटबल बादायलायनाय, बेखौ जोङो खोला सेकादानि गामियाव दिनै जों लानाय जादों। मोनबेसे हान्जानि गेजेरावहाय जादों? बेवहाय देग्लायहाय जोंना दख'रायाबो फिसा हिसाबै दिनै 3 हान्जाल' जादों। बेवहाय हिन्जावसाफोरनिखौ जोङो ओरैनो माबा फ्रेन्डलि मेच बायदिसो गेलेहोनाय जाबाय। मानोना 13 बोसोर सिंनि हिन्जावसाफोरानो बिराद खम ओंखारनाय जादों, 2 3ल'। थेवबो जोङो बिनानावमोनहा जे हिन्जावसा बिनानावमोनहा जे गावसोर जे प्रेक्टिस खालामबाय, खस्थ' खालामबाय थाबाय, थेवबो जोङो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव जे जोङो बेखौनो खेला हिसाबै जोङो बिथांमोनखौ गेलेहोनो नागिरदों, ओरैनो फ्रेन्डलि मेच हिसाबै आरो।